खुब गाज्रि। आरो बे गरेस्वर महरिपारा ओनसोलाव गोदानै माखासे जेंना ओंखारबावबाय। नाथखुसिजों बायफ्लंनानै दिनै जिथु मोनसे सुख्लाय दैया बोहैनो हमबाय, बे मोनसे गोदान जेंना सोमजिबावबाय। आरो मोनसे बिराद गिदिर प्राकृतिक दुर्जग, बियो मिथिंगायारि मोनसे जाथाय। सारा आसामावनो एबार माने बा मा होनो दैबानाया खुब गोख्रोङै जादों। गतिके दा गिबि खेबावथ' बेखौ होबथानायनि राहा जेबो लानो हाया जेब्लासिम अखाया नागारा गोजौआव। दा मात्र मानसिखौ जों बोरैहाय मोजाङै लाखिनो हायो, जाहो लोंहो आरो शेल्टार होनानै, बिनि उनाव मोसौ मोसाफोरखौ बोरैहाय एसे एनै बासायनो हायो आरो लोमजानाय साजानिफ्राय बोरै बारग'नो हायो, बेफोरखौ एसे जोथोन लानांगोन। आरो बिनि थाखायनो सरकारा जेसे हागौ बेबस्था खालामनाय जादों। नाथाय बिनि गेजेरावबो माखासे गेप जाबाय थादों। बबावबा सरकारनि मानसिनि हेमाहिनि थाखाय नांगौ माने मा होनो जिरादफ्रा सौहैस्लाबाखै। रिलिफनि थाखाय जेबो आंखाल गैया। आरो सरकारा आरो जोंनि मानगोनां मुख्य मन्त्रि बिथाङा माने फुरा गासिबो डिपार्टमेन्टखौनो इनस्ट्राकसन होदों। नाथाय थेवब्लाबो जोंनि बायदिसिना डिपार्टमेन्टनि माखासे अफिसार बा माखासे माने एमप्लयिफोरनि एसे माने हेमाहि बा अलसियानि थाखाय माने समय मथे बेफोर जायगायाव गासिबो बुस्थुफ्रा सहैसारजोबाखै। गतिके बेखौनो जों बोरै खालामनो हायो आरो आं बेखौनो जेसे हागौ दा नाजागासिनो दङ जे जायगानि रिपर्टखौ लानानै जाहाथे डिसिफोरजों मोजाङै बेफोरखौ सावरायनो हायो आरो इमिडिएटलि माने 12 घन्टासोनि गेजेरावनो गासिबो माने एरेन्जमेन्ट जायै बुस्थुफ्रा जाहाथे एरेन्जमेन्ट जायो। बेजों लोगोसे गोबां जायगायावनो जे आबादारिफोरनि गोबां खहा जालांबाय आरो लामा दालांफोरनि गोबां खहा जाबाय, न' बेफोरनि सायाव सरकारनिफ्राय माबाफोर राहा ना दाथ' नों बुंनो हाया। नाथाय अदेबानि बे मोनसे मिथिंगायारि जाथाय प्राकृतिक दुर्जग, बेनि थाखाय जोंहा जेब्लाबो स्पेसियेल केयार लानायनि मोनसे बिफान दं। आरो केयार लानाय हिसाबै बेफोर बिफाननिफ्राय मानसिखौ माने रिहेबिलिटेसन खालामनायनि राहाखौ लानाय जायो। दा बेफोर गासिबो सोनारगोन जोंनि रिपर्टनि सायाव। ओंखायनो दा रिपर्टखौ गोसो होनांगौ जे PWD डिपार्टमेन्टआ बेसेबां लामा दालां कालभार थांखो, माने बेसेबां किल'मिटार नस्थ' जाखो बेखौ हरनांगोन, जाहाथे बे नेचारेल केलेमिटिसनि नामाव जोंहा माने जिथु फान्ड हरो हम मिनिस्ट्रिनिफ्राय बे फान्डखौ जाहाथे मोनो। एग्रिकालसार डिपार्टमेन्टआ जोंनि बेसेबां माने हेक्टर माने खेथि बाथि नस्थ' जाखो, सोर सोरनि बेसेबां बिगा मा मा खेथिमोन बेखौ हरनांगोन। मण्डला माने सार्कोल अफिसनिफ्राय न' बां बायनायनि गासिबो रिपर्टखौ खालामनांगोन जे बेसेबां न' बायखो, बेसेबां मोसौ मोसा गोमाखो, बेफोरखौ जोंना भेटेनारि डिपार्टमेन्टआ खालामनांगोन। बेसेबां जोंहा बान्दो बायखो, बेसेबां दै खुरखाखो, माबायदि माने माथावरि बायलांजोबखो, बेफोरनि गासिबखौबो बिथङै जोंनि वाटार रिसर्स माने बिफाना बेखौ माने हरजोबनांगोन। आरो बेफोरखौ गासैखौबो लानानैसो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय एसेसमेन्ट खालामनानै स्टेटआव फैसा हरगोन। आरो बे फैसायासो जोंनि बे बान माने दै बानायाव खथि जानायखौ बोरैहाय सुफुंनो बेखौ राहा लागोन। गतिके रिपर्टआ सबसे गिदिर दा। रायजो राजाफ्रा मोनसे खावलायबाय थादों जे मानसियासो बासायबाय, नाथाय बिथांमोननि मोसौ मोसानि थाखाय जे आदारनि थाखाय गोबां जेंनायाव दं, बे बिथिङाव सारा मा बुंगोन? ना बेबो दाबो बेयाव आं जि जायगायाव फैदों मुकुल दं फुख्रिपारा गामिनि बे मुकुल दङावबो दाबो सफैयाखै। बेखौथ' आं गोमोदों दे दिनै सानब्रै जाबाय, नाथाय मोसौ मोसानि माने आदारा बेवहाय सफैयाखै। आं दा बेखौनो होननाया गासिबो सरकारनिफ्राय राहा दंजोबो, नाथाय बबावबा नङा बबावबा सोरबा अफिसारनि हेमाहि, सोरबा अफिसनि मानसिनि हेमाहिनि थाखाय बेफोरो दाबो जे जायगायाव सहैनांगौ जेरैबायदि राहा लानांगौ बेफोर जाजोबाखै। बेखौनो आं मोनथिनो थाखाय दिनै ग्राउन्डआव फैदों। बे जायगायाव आं दाख्लै आंनि समस्थियाव दंबाय थायोमोन, दिनै आं बेवहाय हाबफैदों जे मा जानानै दं, माने बे जायगानि मानसिफ्रा दै बानायाव जेरोखोम गभर्नमेन्टआ मदद होदों बेखौ बेवहाय मोन्दों ना मोनाखै आरो बिनि लामा लादों ना लायाखै। गतिके दा मोनथिजोब्बाय। आं दा अलरेडि माखासे अफिसारजों रायज्लायहरदों आरो डिसिया दा चिफ मिनिस्टारजों भिडिअ कनफारेन्सआव दं। दान्दिसे थानानै आङो डिसिजोंबो रायज्लायहरनानै बेफोरखौ मोननायनि राहा खालामगोन। डेफिनेटलि बेखौथ' गभर्नमेन्टआ राहा लानांगौ। दा बेखौथ' गासैखौबो जनायहरनाय जागोन। दा बेवहाय दिनैसिमबो सोरबाया फैयाखै माने मा बुजिनांगौ बे मोनसे बेसेबां गिदिर मोनसे जाथायनि गेजेरावबो। गतिके बेखौ बिफानारि मा लायो, आंनिया जाहैबाय रायजोआ माने जाहाथे दुखुआव थानाङा। दे।